खुलुमबाय आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसियाव नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय। आं बे समाव दंफैयो क'क्राझार UN एकाडेमियाव। बे UN एकाडेमियाव स्टुडेन्ट मिट सोलिगासिनो दं। सानथामनि हाबाफारि लानानै बे स्टुडेन्ट मिटखौ खुंनाय जादों। सिङाव हाबलांनि माबायदि सोलिगासिनो दं स्टुडेन्ट मिटआ। खोनानो मोन्दों बेयाव UN एकाडेमिनिफ्राय सानै टप माने बांसिन मार्क्स मोननो हानाय मनदीप आरो दीपक बे बिथांमोनखौ बेयाव बरायदों आरो आलासि बिथांमोनबो फैदों होननाय खोनादों। सिङाव हाबनानै नायनि आलासि सोर सोर दङ, सोर सोर बिथांमोना बेवहाय बाहागो लादों बेखौ नायहैनि सिङाव। थ'दो होमबा माबायदियै स्टुडेन्ट मिटआ गाजा गोमजायै सोलिगासिनो दं नायहैनि सिङाव। थ'दो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय था। बे आङो सिङाव बाउन्डारि सिङाव हाबफैबाय। बेनो जाहैबाय क'क्राझार UN एकाडेमि। गोबां आलासिफोर दङ बेवहाय। गाहाय आलासि महरै दङ मानगोनां दानि आसामनि केबिनेट मन्त्रि मानगोनां उरखावग्रा ब्रह्म सार, आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो दङ सोमावसार बसुमतारी बिथां मानगोनां, आरो बेवहाय गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय UN एकाडेमिनि फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों। गासै आसामाव 50टा UN एकाडेमि दं होनदों। बिनि गेजेराव 45था UN एकाडेमिनि गासैबो फोरोंगिरि आरो फरायसुलि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। लोगोसे बेवहाय बर' बिजोंनिफ्राय 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव 97% लानानै बयनिख्रुइबो बर' बिजोंनि गेजेराव बांसिन नम्बर मोननो हानाय मानगोनां फंबाय सानै दङ बेवहाय। मनदीप बर' आरो दीपक बर' फंबाय सानैयाबो बेवहाय दङ आरो बिथांमोनखौ बरायदों। बेहायनो बिथांमोनखौ मानबो बावदों आरो 15,000 रांनि अनसुंथाइबो बे फंबाय सानैनो हरदों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। फंबाय सानैया इयुनाव आरो साबसिन हामसिन फरायनो हाबावथों। बयबो बिनि थाखाय आर'ज खालाम, जाहाथे बर' बिजोंजों फरायनानै गोख्रों सासे फरायनो हानाय आरो थांखिखौ जाफुंसार होनो हानाय बेफोरबायदि जोङो जोंनि बर'नि गेजेराव मोनबाय थानो हाथों, आं बेखौनो आसा खालामदों। बेवहाय जोंथ' सिनायखायो मानगोनां बे मेलखौ सामलायबाय थादों, बे स्टुडेन्ट मिटखौ सामलायगासिनो दं मानगोनां UN एकाडेमिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बिथां सारा। बिथाङा बेखौ सामलायगासिनो दं। नोंथांमोना नुदों गोबां फरायसुलिफोर बेवहाय दङ, गोबां बाहागो लादों बे हाबाफारिया। बे हाबाफारिया सानथाम जादों। सानथामनिफ्राय 15 थारिखआव दिनै जोबथा सान 13, 14, 15 बे सानथाम बे जुलाइआव जादों। दिनै जोब्बाय, बे दिनै 15 थारिख। दा नायनि बिराद गरमबो, बोथोरा ओरैबायदि गरमखा जेराव माने अबेबा सिमेन्ट फाक्काफ्राव माने दावदै लुबाबो दावदैयानो माने मोनगोन, ओरैबायदि गरम दिनैनि दिना। दा बे समाव ओंखामबो बिराद उखैबाय। दा बेवहाय ओंखामनिबो माने बिथांमोना जाहोनायनि लाहार फाहार खालामदों। दा आंबो ओंखाम जाहैनोसै। दा ओंखाम जानो रुमाव हाबबाय UN एकाडेमि क'क्राझाराव। बेवहाय गोबां रिपर्टार लोगोफोर दं, जिहेथु आंबो रिपर्टसो लाहैदोंमोन बेवहायनो आङो भ्लग एसे बानायबाय। बेदरबो होदों, दाउ बेदर होदों, जोगोनार, लाब्रा, आसार, दालि बिदि होदों। दा ओंखाम उखैबाबो जानो हानाय नंला, मानो होनबा गरमाबो बांद्राय गरम, ओरैबायदि गरम माने दैयानो गासैबो लोंग्रा दैयानो गुदुं गोजा, फुदुंनाय बायदि। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायबाय। आसा खालामदों बर' बिजोंनिफ्राय आरो साबसिन हामसिन बेबायदिनो ओंखारलांबाय थानो हायो जोंनि मनदीप बर' आरो दीपक बर' फंबायमोन बायदि। आं बेखौनो खावलायबाय, आसा खालामबाय, बेखौनो फोरमायनानै आङो दोनथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।